NDFB ni गिबि मुंख्लं बिबांबुंग्रा थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बाक्सानि रुपहि साम' हाथायाव इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आफादा NDFB 35थि थैनाय सान फालिदों। बाक्सा जिल्लानि रुपहि साम' हाथायाव इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आफादा 35थि मुंख्लं सान फालिदों। जारिमिन बादियै NDFB आफादा दाजेननाय समनिफ्रायनो NDFB आफादनिफ्राय गिबियै बिबांबुंग्राया दिनैनिफ्राय 14 सेप्तेम्बर खालाराव सुथुरनि आखायाव मुंख्लं जानांदोंमोन। बिथांनि थैनाय सानखौ लानानै NDFB आफादा 14 नभेम्बर खालारखौ मुंख्लं सान महरै फालिबोदों आरो फैयै फैयै दिनै 35 बोसोराव आगान होबाय। बिनो दिनै मिरु इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आफादा बाक्सानि रुपहि साम' हाथायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 35थि मुंख्लं सान फालिदों। फुंबिलिनि गिबि हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बायदि हाबाफारिया जोबनानै थाङो। 35थि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मुंख्लं जारिमिनारि थावनि बिटिआर मेम'रियेल मिउजियाम गायसननो लानाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। लोगो लोगो हारिमुआरि दिन्थिफुंनाय, मोसानाय, मेथाइ खननाय बायदि हाबाफारिया जानानै थाङो आरो गेवलां मेल जिरायनाय जायो। डमिनिक इस्लारिनि आफादगिरि मासि लानानै मेलथ'दिल रन्जन नार्जारिया मेलखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारिया बाहागो लादों आरो बाहागो लाबावदों मिरु एबसुनि गाहाय नेतानि कनिन्द्र बसुमतारि, गसाइगाव बिधान सभा बियाबनि MLA जिरन बसुमतारि, बाक्सा जिल्लानि एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि, सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत बसुमतारि। दिनै 14 सेप्तेम्बर बे सानाव NDFB नि मुंख्लं सान हिसाबै फालिबोबाय थानाय जादों आरो देग्लाय 35थि जि मुंख्लं सान बेखौ साम' हाथायाव मिरुयैनो फालिनाय जादों गाजा गोमजायै। आङो बे सानाव NDFB नि जि मोनसे गोलाव समनि जांख्रिथाय बेवहाय जाय बिथांमोना अबथिरा जिउ गारलांबाय, जाय बिथांमोना हारिनि थाखाय गावखौनो बावलांबाय, बिथांमोननि बयनिबो जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव अराय आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो मुंख्लं नखरफोरनिसिम आंनि गोथौ दुखु मोननाय, अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरदों। बिथांमोननि जि थै आरो जिउनि बेसेन बेयो ओरैनो थाङाखै। दिनै बिथांमोननि सेक्रिफाइस, बिथांमोननि थै होनाय आरो जिउ बावनायनि थाखायनो दिनै बर' फिसाफ्रा माखासे राजखान्थियारि मोनथायखौ मोननो हादों आरो बेखौनो लानानै बिथांमोननि जि सिमांमोन बर'खौ बुहुमाव मोनसे जौगासार हारि महरै गायसननांगो, रैखाथि गोनां हारि महरै गायसननांगो, जोंनि थाखाय मोनसे ओनसोलखौ जोंनि हारिनि थाखाय फैबाय थानाय जोलैनि थाखाय जोङो जोंनि थाखाय मोनफुंनांगो। बे गासैबो हाबाफारिफ्रा मोनफानि उनाव मोनफा जालांगासिनो दङ। दा बेनिखायनो आङो बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावो जे बिथांमोना बर' हारियाव उजिनानै बर' हारिनि थाखाय बिथांमोना जे बेसेबा गिदिर बिहोमा होलांबाय, बियो अराय सम बर'नि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनाय थागोन। दा बेजों लोगोसे जोंनि जि बिबान 2020आव एकर्ड जानायनि उनाव जिखिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन बिनि थाखाय जोङो जयै खामानि मावगासिनो दङ। दा माखासे केसफोरा बोखारजाबाय आरो माखासे केस बोखारजानांगौ दङ। बे गुबुन गुबुन जायगायाव स्केटार्ड जाना थानायलाय बेवहाय एसे सम लादों, नाथाय आङो फोथायो बे गासैबो केसा बोखारजाजोबगोन। बेजों लोगोसे जिखिनि जोंहा मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनाय दासिम 240नो होनाय जाबाय, 360 आरो रेडि जानानै दङ। बिनिफ्राय आरोबाव 40सोनिख्रुइ बांसिन स्क्रुटिनि जाबावबाय। दा बेखौ जोङो गासैखौबो होलांबाय थागोन। बोसोरसे बोसोरनैनि गेजेराव मेक्सिमाम मुंख्लं नखरा एक्स ग्रेसियाखौ मोनगोन होननानै आं मिजिं थिदों। बिनि अनगायै जिखिनि जोंहा जोंनि बे सोमावसारनाय जांख्रिथायखौ अराय सम इयुन जोलैया मिथिजासे जों बेखौ गोजोर खालामनानै दोनलांनो थाखाय नैबे साम' हाथायावनो मोनसे बर' बिटिआर एकर्डनि गोरोबथानि बायदियै मोनसे मेम'रियेल मिउजियाम, मार्टियार मेम'रियेल मिउजियाम मोनसे बेवहाय जागोन आरो बिनिनो दिनै अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों आरो बे मिउजियामाव जेसेबां मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुङा बेवहाय लिरनाय थागोन। जोंनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा बिथांनि गिदिर मुसुखा थागोन आरो बेजों लोगोसे बेवहाय मोनसे लाइब्रेरि जागोन, डिजिटेल लाइब्रेरि जागोन आरो गुबुन गुबुन समाव बोरैहाय सोमावसारबोदोंमोन बिनि माखासे स्ट'रिजफोरा बेवहाय लिरथुमनाय जागोन एबा बेवहाय दोनथुमनाय जागोन, जाहाथे इयुन जोलैफ्रा फैनानै बर' हारिनि थांखांनाय समनि जि जारिमिन
जि सेक्रिफाइस बेखौ जाहाथे बयबो बुजिनो हायो बिनि थाखायनो बे मिउजियामखौ बेवहाय लानाय जादों। जिखिनि जोंहा गुबुन गुबुन बिथिङाव जौगानांगौ दङ बेखौ जोङो लासै लासै मावलांबाय थागोन आरो दायो NDFBनि बारग' दैदेनगिरि बिथांमोना जयै थालांनाय जि एजेन्डा बेखौ मावनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। आं बिथांमोनखौ साबायखर होयो आरो इयुनाव जाहाथे जोंनि जि थांखिमोन सोमावसारनायनि जांख्रिथायनि बेजों लोब्बा लानानै हारि दानायनि फारसे हारि खौसेथिनि फारसे हारियाव गोजोन थासारिखौ लाबोनायनि फारसे अराय सम खामानि मावलांबाय थागोन आं बेखौ मिजिंथिदों। मानोना 2020नि जि एकर्ड बेखौ लानानै सारा भारतआवनो दिनै भारत हादोरनि दैदेनगिरिफ्रानो बाख्नायो आरो सा सानजा भारतआव दासिमबो जायफोर सिलाय लानानै सोमावसारग्रा ग्रुप दङ बिथांमोनखौ जोंनि NDFB एबा बर' रिभलिउसनारिफोरनि एग्जाम्पोलखौनो होनानै बिदिन्थिखौनो होनानै बेवहाय माने बिथांमोना पिस प्रसेसखौ आवगायगासिनो दङ। दा बेनिखायनो जोंनि पिस प्रसेसा साक्सेस जानांगौ। स्टेबिलिटि फैनाय लोगो लोगोनो दायो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ IAS अफिसार बानायनो IPS बानायनो थाखाय जोङो डक्टर इन्जिनियार बानायनो थाखाय खामानि मावनो हादों आरो गोबां जोंनि लाइमोनफोरखौ साख्रि बाख्रि होनाय बायदिसिना बेखौबो जों खालामनो हादों। बावैसो आसाम गभर्नमेन्टजों जोंहा जि सावरायनाय जालांबाय बेवहाय आसाम पुलिसाव जायफोर साख्रि ओंखारबावगोन बेवहाय 2% NDFBनि एक्स केडारफोरनि नामाव एबा एक्स वार्कारफोरनि नामाव रिजार्भ खालामनानै रिक्रुटमेन्ट खालामनायनि बाथ्राखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों। दा बेबायदि माखासे खामानिखौ जोङो मावलांबाय थागोन। आं मिजिं थिदों जे दिनैनि हाबाफारिया जोबोद साक्सेस जागोन। दिनैनि मुंख्लं सानजों टेटआ जेबो लोब्बा गैया ओंखायनो गुबुन सानाव मोजाङै बुंगोन। दिनैनि सानखौ जाहाथे जोङो बयबो अनार होयो मान होयो आरो जोंनि मुंख्लंफोरखौ बयबो गोसो गोरबोजों जाहाथे दान्दिसे बयबो सिबियो आं बेखौनो खावलायो। NDFBनि गिबि मुंख्लं बि बामुगुरा बिथांनि जे गिबि मुंख्लं जानाय बे सानखौ फार्स्ट टाइमनिफ्रायनो बिथांमोना मुंख्लं सान फालिदों आरो दिनै बे साम'खा ओनसोलाव बिथांमोना 30बाथि मुंख्लं सान फालिदों आरो बे मुंख्लं सान फालिनायजों लोगोसेयै जोङो जोंनि जाय बिथांमोन NDFB बिथांमोनहा गोबां माखासे जिउ गोमाबाय आरो जायफ्रा दिनै बिथांमोनहा आसाम आरो भारत सरकारजों मोनसे गोजोन सान्थियाव सागोन होखांनानै दिनै बिथांमोना एक्स NDFB जाबाय। साफ्रोम बिथांमोनाबो जोबोर खस्थ' मोनदों। दा आं गिबियावनो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय अननाय खुलुमनायखौ जासिदों आरो लोगोसे दिनैनि बे समाव गोसोखांनांगोन जे जाय फाउन्डार NDFBनि प्रेसिडेन्ट बिनाब्ला बिथाङा दिनै सेन्ट्रेल जेलाव दं आरो बिथांजों लोगोसेबो गोबां माखासे बिथांमोननि दैदेनगिरिफोर दङ। गतिके बिथांमोननिसिमबो आङो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिदों आरो थारैनो नंगौ जोंनि बर' हारियाव गोबां रोखोमनि सोमावसारनाया जाबोदों। जोङो हाथियारनि सोमावसारनाय आरो लोगोसेयैनो जोङो अहिंसानि निति सोमावसारनाय आरो बे सोमावसारनायफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि अहिंसा निति सोमावसारनाय आरो NDFBनि आरो BLTनि हाथियार लानानै सोमावसारनाय आरो बे सोमावसारनायफ्रानो जादोंमोन मोनफा मोनफा बर' हारिखौ गुबुन हारिनि सोबख'नाय गादबनाय नेवसिनायनिफ्राय जों उदां लाबोनो थाखाय। नाथाय बे सोमावसारै जों दिनैहालागै मोनथाम जे एग्रिमेन्टखौ जों मोननो हाबाय BSC BTC आरो BTR। दा बे मोनथाम गोरोबथाखौ लानानै जों दिनै बर' हारिनि जौगाखांनायनि थाखाय जों खामानि मावदों आरो बे बेलायाव रिसेन्टलि जे BTR एकर्ड जाबाय आरो बे एकर्डखौ लानानैनो दिनै जोंनि आसाम सरकार भारत सरकार आरो सागान होगिरि बिथांमोन दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB दैदेनगिरि बिथांमोना जयै दिनै बै एकर्डफोरनि दफाफोर मोनसे नङा मोनसे मावफुंनो थाखाय दिनै आखायाव लागासिनो दङ आरो दिनै बे मुंख्लं सानजों लोगोसेयै फोरमायनो मोननानै आं जोबोद मोनसे गोजोननाय मोनगोन। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा बयबो जों मिथिनो मोनबाय जे आसाम सरकारा जे जोंनि एकर्डनि मथे जे जोङो सानजाहा जे सिमा बारायनांगौमोन बेखौ फार्स्ट फेज हिसाबै 47था गामिखौ अलरेडि सोसननायनि थांखि आजावनानै लाबाय। गहपुरसिम बे सौहैसिगोन आरो बाखिखिनि जे दं बेखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे उनाव मोनसे सोसनलांबाय थागोन। गतिके दिनैनि बे सानाबो जोबोद ओंथि गोनां आरो जोंनि जे सोमावसारनायनि जे गोबां लामा हान्थिनाय बेबो जोबोद मोनसे ओंथि गोनां। बेनिखायनो आं सानदों जोङो बर' हारिया दिनै आलादा आलादा दल आरो आलादा आलादा राजखान्थि जुदि खालायदोंब्लाबो जोंनि हारिनि थामोनथा रैखाथि आरो बेखौ गेरेमसा मोनसे महर होनांगौनि थांखियाव एबा जोंनि सार्थआव जोङो जेरावखि थाया मानो
हारिनि जौगानायनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन जों दिनै हयथ' समाय समाय एना एनि जानायखौ नुनो मोनो नाथाय जोङो बेफोरखौ एंगारनानै दोननानै ज' खौसेयै बोरै जोंनि हारिखौ जोङो गेरेमसा मोनसे हारि दानो हागोन बे बिथिङैसो खामानि मावनांगौ होननानै आं सानो बेनिखायनो आं खावलायगोन जायखि जेरावखि थाया मानो हारि जौगानाय हारिनि निरापत्तिनि थाखाय जों खामानि मावनांगोन आरो बेजों लोगोसे दिनै NDFBनि जे मोनसे 35थि जे मुंख्लं सान फालिनाय बेयो खालि फालिनायल' जायाजासे जोंनि बर'नि जारिमिनाव मोनसे रोखायै लिरनानै थालांगोन आरो बे थानांगोन आरो जों बेखौ दोननांगोन आरो बेखौ खालायनांगौआबो जों साफ्रोम बर' हारिनिनो बे दायित्व जों साननानै लानो हागौ बै गुबुन आफाद बे माबा आफाद नाथाय जोंनि गासैबो थांखिया मामोन हारिखौनो जों निरापद आरो जौगाथि होनाय गतिके दिनैनि बे सानजों लोगोसे दुलाराय जोंनि आसामावनो थानाय बिटिआरआव थानाय जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम आं मेसेज होगोन आरो बिथांमोननिसिमबो गोसोआव जाहाथे बे मुंख्लं सान फालिनायफोर बे दुलाराय बर' फरायसानि आफादानो जाथों मानो बे NDFBनि जाथों मानो बे BLTनि जाथों मानो जोंनि हारिनिनो मोनसे एंगार हायै बे सान होननानै जाहाथे बयबो बेखौ गोसोखाङो बिनि थाखाय आं बयनिसिमबो एपिल खालायदों आरो हारिनि गोनांथार जे जुजिनाय नांनाय बे समाव जोङो जिहेतुके जोङो हाथियारनि आन्दलन एबा गुबुन आन्दलन गैलिया नाथाय हारिखौ जौगानायनि बे मोनसे आन्दलनाव थायो जों बुंनो हागौ जों एफा गोरोबनाय लेभेलाव सफैबाय जोंना मोनसे सोमावसारनाय गियाना मा दङ दिनै जोङो खोनाबा आसरित मोनगोन आमेरिका जेखौ जोङो वर्ल्डनि फार्स्ट कान्ट्रि होननानै बुङो बिथांमोननि दाबो जाथि दानाय एबा बिथांमोननि जौगानायनि बाथ्राखौ बिथांमोना दिनैबो सानबाय थायो आरो बिनि थाखाय बिथांमोना मोनसे साइलेन्ट आन्दलन खालायो थिग बेबायदिनो जोंबो दिनै हारिनि आन्दलनखौ जोब्बाय साननानै लायाजासे जोंनि हारिखौ दानांगौनि मोनसे एनादार आन्दलना स्टार्ट जाबाय होननानै जों मिजिंथिनांगोन दा बे बेलायाव आङो स्पेसियेलि थेंक्स होनो सानदों जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ बिथाङा दिनै गासिबो गदखौनो लानानै मोजां मोनसे खामानि मावनो ओंखारदों आरो बिथांनि सानसे आरो सानथौ बेखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जोङो गासिबो सागानगिरि आरो रायजो राजाफोरनि हेफाजाब नांगौ अब्लासो जोङो खौसेयैनो मोनसे लेभेलाव जों थांनो हागोन जोंनि सानथौ आरो सानस्रिया मोजां मोनसे दाहारजों बोहैलांगोन होननानै आं सानो आरो दिनै आं बे मेसेजखौनो होबाय गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन